खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो पुलिस बिफाना फिन खेबसेबाव हाथियार बोखांनानै मोनबावबाय दाखालिसो क'क्राझार बाक्सा आरो कसुगावनि रिफु हाग्रानिफ्राय हाथियार बोखांखांनायनि उनाव मैया फिन चिरां जिल्लानिफ्राय हाथियार बोखांनानै मोनबावबाय बिटिसि बिसायख'थिखौ गोजोन खौसेयै जेबो दावराव दावसि गैयालासे खुंफुंलांनो थाखाय पुलिस बिफाना गोख्रों सिग्रोमनाय खामानिखौ मावगासिनो दङ बेनिनो माखासे स्रोद खौरां मोननानै नागिरनायाव हाथियारफोरखौ चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सितापारा गामियाव फबनानै दोननायनिफ्राय बोखांनो हादों हाथियारफोरा जाहैबाय गोबां बिबांनि बेफ्रुग्रा गं द' पिस्तल गुलिफोर आरो गंसे एके सिरिज हाथियारफोरा सोरनि बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै नायबिजिरनाय खामानिया दा जागासिनो दङ बेनि अनगायैबो मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय रिफु हाग्रानिफ्राय सिकिउरिटि फर्सफोरा गोबां हाथियार मोननो हादों आसाम पुलिस एसएसपि आर्मिया गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय सराइबिल बर्डार आउटपस्टनि रिफु रिजार्भ फरेस्टआव अपारेशन खालामनानै गोबां हाथियार बोखांनो हादों जेरै गंनै एके 54 राइफल बेनि मेगजिन गंद' सिलाइ गंस्नि 7.65 mm पिस्टल बेनि मोन 26 मेगजिन गरसे 108 गुलि बेनि अनगायैबो गोबां गुबुन गुबुन एमएमनि गुलिफोर आरो बेफ्रुग्राफोर बे केसआव दासिमबो रावखौबो हमनो हाथ'वाखै बिटिसि बिसायख'थिनि फोसावदिं मेल एबा केम्पेइना मैया जोबबाय बिटिसि बिसायख'थिया मोननै खोलोबाव जागोन गिबि खोलोबा बाक्सा आरो उदालगुरियाव 7 डिसेम्बराव जागोन बेनि थाखायनो बाक्सा आरो उदालगुरियाव फोसावदिं मेला मैया जोबनानै थांबाय नैथि खोलोबा चिरां आरो क'क्राझाराव 10 डिसेम्बराव जागोन आरो बे मोननै जिल्लानि फोसावदिं मेला 8 डिसेम्बराव जोबगोन बिटिसि बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल जोबखांनायनि उनावबो बबेबा हान्जाया फोसावदिं मेल खुंबावोबा बियो आयेननि बेरेखा जागोन सोरबा जुदि आयेननि बेरेखा मावोब्ला बेखौ आयेननोनो गथायनानै हो अन्नानै गावजों गाव रावबो बुलाय सोलाय दावराव दावसि दाखालाम बजरं दलनि डिस्ट्रिक्ट जेनेरेल सेक्रेटारि मिथुन नाथआ काछाराव जानाय मोनसे सावरायमेल एबा मिटिंआव बिस गोनां खोथा बुंथिदों बिथां मिथुन नाथआ बुंथिदों दि क्रिसमासनि सानाव सोरबा हिन्दुआ जुदि चार्चआव हाबोब्ला बेखौ गाज्रियैनो बुनाय जागोन मिथुन नाथआ बुंथिनाय बायदिब्ला खासि स्टुडेन्टस इउनियननि मेम्बारफोरा शिलंआव विवेकानन्द कालचारेल सेन्टारखौ बन्द खालामनायजों लोगोसे गोबां हिन्दुफोरनि मन्दिरखौ बन्द खालामगासिनो दङ बेनि थाखायनो सोरबा हिन्दुआ जुदि क्रिसमासनि सानाव खृष्टान धोरोमारिफोरजों रंजाफायोब्ला गाज्रि बुगोन होननानै बुंथिदों आंनिबा बे बिस गोनां खोथाखौ बुंनायनि थाखाय मिथुन नाथआ थाबैनो निमाहा बिफिननांगौ मानोना बे बिस गोनां खोथाया जोंनि गेजेराव आरोबाव दावराव दावसि सोमजिहोनो हागौ शिलंनि मिशननि सेक्रेटारिया बिनि फिन होफिनदों दि शिलंआव हिन्दुफोरनि मन्दिरखौ बन्द खालामनाय जायाखै आबादारिफोरा भारत बन्द फोसावदों 8 डिसेम्बराव जागोन भारत बन्द बे बन्दआ गासै भारतआवनो थागोन नाथाय बबेबा जायगा जेराव आबादारिफोरनि इउनियना गोख्रों नङा बैफोर जायगायाव बन्दआ गोख्रों जायाबो जानो हागौ जेरै थांनाय 26 नभेम्बरावबो भारत बन्द दंमोन नाथाय बबेबा जायगाफोराव बेखौ गोख्रोङै फालिनायखौ नुनो मोनाखै आबादारिफोरा मोनथाम आबादारि बिलखौ बोखारफिननो थाखायनो धर्ना होगासिनो मैया आबादारिफोरनि इउनियनफोरा निउ दिल्लीनि बिगियान भवनाव 5थि खेबनि थाखाय सोरखारजों बे बिलखौ बोखारनायनि सायाव 4 घन्टा रायज्लायबावदोंमोन नाथाय मैयाबो फेलें जाबावदों दा बिथांमोनहा सोरखारजों फिन 9 डिसेम्बराव सावरायफिनबावगोन आबादारिफोरनि बे मोनथाम बिलनि गेजेरजों मिनिमाम सापर्ट प्राइस एबा सोरखारनिफ्राय थिखानाय खमसे खम बेसेना थानाय नङा मिनिमाम सापर्ट प्राइस बोखारोब्ला गिदिर कम्पानिफोरा गोसो बायदि खम बेसेन होनानै आबादारिफोरनि आबादखौ बायनानै लांनो हागोन जायजों आबादारिफोरा गोबां खहा जागोन बेनिखायनो बे बिलखौ बोखारफिननो थाखाय आबादारिफोरा सोरखारजों रायज्लायगासिनो दङ मख'नो गोनांदि 8 डिसेम्बराव फोसावनाय भारत बन्दखौ मोन 10 ट्रेड इउनियनफोराबो मदद होगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै फैयोबा नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो बलिउडनि मुंदांखा एक्टर वरुण धावन आरो थैनाय ऋषि कापुरनि बिसि नीतू कापुरनाव COVID-19 पजिटिभ मोनदों बिथांमोनहा जुग जुग जिउ सावथुननि थाखाय चंडीगढ़आव शुटिं खालामबाय थादोंमोन
बेयावनो एक्टर बरुण धवन, नीतू कापुर आरो डाइरेक्टरनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोनदों। एक्टर बरुण धवन आरो डाइरेक्टरा चन्डीगढ़आवनो दा क्वारेन्टाइन थाबाय आरो नीतू कापुरा मुम्बाइसिम थांफिनसिगोन। साउथ सालमारा मानकाचार पुलिसा गोबां ड्राग्सजों लोगोसे सासे फालांगिरिखौ हमदों। हमजानाय फालांगिरिनि मुङा आकिदुल इस्लाम। पुलिसफोरा बेनिफ्राय 1200 याबा टेब्लेट हमनो हादों। बेनि अनगायैबो आसाम पुलिसा गुवाहाटी पान बाजारनिफ्राय गोबां ड्राग्स निसा थानाय जाग्रा मुवाजों लोगोसे साब्रैखौ हमदों। मोनसे स्ट्रेट खौरां मोननानै पान बाजारनि 2 नं रेलवे गेटआव अपारेशन खालामनानै 20 ग्रामनि ड्राग्स, 110 सिरिन्ज, गंजि मबाइल आरो गोबां निसा थानाय जाग्रा मोननो हादों। बे दायाव पुलिसा साब्रैखौ हमबाय। मुंफोरा फारियै सुरज ग्वाला, जारा खातुन, साहारा खातुन आरो मनिरन बेगम। आसाम गभर्नमेन्टआ बिटिआरआव बिसायख'थिनि थाखाय 7 डिसेम्बर आरो 10 डिसेम्बरखौ पेइड हलिडे फोसावबाय। 7 डिसेम्बराव बाक्सा आरो उदालगुरि जिल्लाया बन्द थागोन आरो 10 डिसेम्बराव चिरां आरो क'क्राझार जिल्लाया बन्द थागोन। 7 डिसेम्बर आरो 10 डिसेम्बराव बिटिआर ओनसोलाव बन्द थागोन गासै फरायसालि, बेंक, फेक्टरि, दखानफोर आरो गुबुन गुबुन अफिसफोर, जाहाथे गासैबो भट हैनो थाखाय थांनो हायो। आसाम गभर्नमेन्टआ पेइड हलिडे फोसावदों। बेनि थाखायनो जायफोर बिथांमोनहा फेक्टरि, दखानफोर एबा जायखिजाया अफिसावनो मावाथों मानो बिथांमोनहा अफिसाव थाङाबाबो सानसेनि मोननो गोनां दरमाहाखौ मोनगोन। बासनि कन्ट्रला गोमानानै 49 फुट गोथौ हाखराव गलांनायाव सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों। बे जाथाया ब्राजिलाव जादों। बासनि कन्ट्रल गोमानायनि थाखायनो जानो मोनदों बे दुखुनांथाव जाथाया। जाथायाव गासै सा 10 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 30आ गाज्रियैनो जोखोम जादों। क'क्राझाराव मैया बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म थैनायनि सानखौ खन्थाइ सान महरै फालिदों। बिथां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरिमोन। लोगोसे बिथाङा सासे लिरगिरिबोमोन। ब्रजेन्द्र कुमार बिथाङा 1943 मायथाइनि 1 जुनाव क'क्राझार जिल्लानि दतमाचालानि बाथाबारि गामियाव जोनोम जादोंमोन आरो बिथाङा थांनाय 2019 मायथाइनि 5 डिसेम्बराव जिउ गोमादोंमोन। दा बिथांनि थैनाय सान 5 डिसेम्बरखौ मैया खन्थाइ सान महरै गिबियै फालिजेनबाय। मख'नो गोनांदि बिथाङा 2009 मायथाइयाव रायथाइ माला बिजाबनि थाखाय टेगर बान्थाबो मोनदोंमोन। आसाम गभर्नमेन्टआ हस्टेल खुलिनायनि सायाव SOP फोसावबाय। स्कुल, कलेज आरो इउनिभार्सिटिफोरनि हस्टेलफोरा 15 डिसेम्बरनिफ्राय खुलिफिनजोबसिगोन। कलेज आरो इउनिभार्सिटियाव फरायग्रा फाइनाल इयारनि फरायसाफोरनि थाखाय आरो स्कुलाव फरायग्रा थाखो 10 आरो 12 नि फरायसाफोरनि थाखायल' हस्टेला खुलिगोन। COVID-19नि थासारिखौ नोजोर होनानै आसाम गभर्नमेन्टआ माखासे गाइडलाइन्सफोर फोसावदों, जेरै जायफोर फरायसाफोरा हस्टेलाव थाफैनो थांखि लादों बिथांमोनहा पेरेन्ट्सनिफ्राय गनायथि लानाय लाइजाम लाबोनांगोन। हस्टेलखौ सामलायनायाव आखाइ गोनांफोर जेरै सुप्रिटेन्डेन्ट, वार्डेन, ओंखाम संग्रा, हेल्पारफोर गासैखौबो रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामनांगोन। हस्टेलाव 50% फरायसाफोराल' थानो मोनगोन। मोनसे बिसना गालांनायनि उनावसो सासे फरायसाया थानो हागोन। बेनि अनगायैबो सरासनस्रा नियम जेरै स्क्रिनिं खालामनाय बेफोरो थागोन। शिबसागर जिल्लानि काटफाथार जायगायाव गिख्रंथाव अर खामनानै गोबां खहा जादों। गिख्रंथाव अर खामनानै न' आरो दखानफोरा गासैबो खामजोबदों। अर खामनायजों गासै 20 लाख रांनि सम्पति खहा जादों। बे गिख्रंथाव अर खामनायाव शंकर गगৈ मुंनि सासे मानसिया जोखोम जादों। बेखौ दा फाहामथायनि थाखाय शिबसागरनिनो सिभिल हस्पिटालाव लांनाय जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे अर खामनायाव गंबा दखान आरो गोबां मानसिफोरनि न'आ गासैबो खामजोबदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।